फेसबुकआव आंनि आर्निंखौ देखायगोन नोंथांमोननो फेसबुकआवबो जोङो आर्निं खालामनो हायो सोर बुंनो हाया होननानै आं बेखौनो आपडेट नोंथांमोननो होनो नागिरदों फेसबुकआवबो आर्निं खालामनो हायो आर्निं खालामनो हायो बेखौ नोंथांमोननो प्रुफ हिसाबै देखायगोन आं माबायदि आरो बेखौ नोंथांमोना माबायदि खालामबा आर्निं जायो बेखौ नोंथांमोना देखायगोन नोंथांमोना नायलांबाय था आंनि माबाखौ लाइभ हिसाबै देखायगोन आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आं नोंथांमोन आङो अन खालामनोसै नै ब्राइटनेसआबो खम दोङो बुरजा जाखाबाय आंनि फेसबुकखौ नोंथांमोननो फेसबुकखौ अपेन खालामबाय नायबाय था फेसबुकआवबो जों आर्निं खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो बेसेबां जादों जास्ट बेखौल'सो देखायगोन हा बेसेबां खालामनो हायो बे माबायदि खालामनो हायो देखायगोन आं नेट क्लिक खालामबाय फल'वार्सआ 8.2K फल'वार्स बे फैयो सि डासबर्डआव थुबाय सि डासबर्डआव थुनाय लोगो लोगो बिदि फैबाय बिदि बेयो माने आंना माबाफोरा फैबाय रिट्सफोरा फैबाय आङो आर्निंखौ देखायगोन नोंथांमोननो आंना मनेटाइजेसन जाजोब्बाय गासैबो मनेटाइजेसनानो आंना स्टारावबो मनेटाइजेसन जाबाय एड अन रिल्सआवबो मनेटाइजेसन जाबाय ओमफ्राय इन स्ट्रिम एड्सआवबो जाबाय ओमफ्राय बनासा जायाखै बनासा जिथिया रिट्सफोरा माबा जाबाय थागोन अब्लासो बियो बारायलांगोन आरो आङो दा आर्निंखौ नोंथांमोननो देखायनोसै प्रफेसनेल डेशबर्डआव थुबाय नेटआ एसे स्ल' जोङो आर्निं खालामनो हायो जुदि मोजाङै रेगुलार भिडिअ आपल'ड होबाय थायोबा जोङो मोजाङै आर्निं खालामनो हायो आरो फेसबुकनिफ्रायबो नेटआ स्ल' बिराद स्ल' फैदों स्ल' जादों मोजाङै जुदि जोङो भिडिअ होबाय थायोब्ला जों आर्निंखौ खालामनो हायो पे आउटआव आं क्लिक खालामबाय पे आउटआव ओमफ्राय ट्रान्जेकसन आं नोंथांमोना देखायनोसै ट्रान्जेकसन थुबाय ट्रान्जेकसनाव नै आंना आगस्ट'आव 31 आगस्ट'सिम 2023 बे $0.16 बेनिफ्राय 30 सेप्टेम्बर 2023 $8 माबायाव 31 अक्ट'बराव $2 $1 बिदिबायदि माने बारायलांबाय थायो आरो डलारा ओमफ्राय जेथिया $25 जाबानो एकाउन्टआव बेयो गावनो गाव ट्रान्सफार जाफैयो आरो बे आङो माने आगोलावसो बहुद एक्टिभ दङमोन फेसबुकआव ओमफ्राय उनाव एक्टिभ गैयिनि थाखाय बेयो आंनाव माने बे इनकामा गैया आरो ओमफ्राय एक्टिभ थाबाय थाबाथाय मोजाङै भिडिअ कन्टेन्ट होबाय थायोबा बे गावनो गाव बारायलांबाय थायो आरो नोंथांमोनाबो जुदि सोलोंनो गोसोबा कमेन्टआव लिरनानै हो आं नोंथांमोननो माबायदियै पेजखौ अपेन खालामो फेसबुकनिखौ बेखौ नोंथांमोननो आङो फोरमायगोन